नंगौ भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे भेरगाव रिजनल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव भेरगाव ओनसोलनि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो आरो बिथांमोनखौ सिबिनो थाखाय बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनाय जायो। देग्लाय फैयै फैयै 17थि बोसोर जाफैबाय आरो बियो गाबोन माने 21 सेप्तेम्बर बे खालारनिफ्राय बे बादायलायनाया जागायगोन। जिहेतु गुबुन गुबुन दखरा बा गुबुन गुबुन ओनसोलाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ होयो, भेरगाव ओनसोला आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनायनि मेन उद्देश्यआनो जादों जिहेतु जोङो बयबो मिथिगौ बा बुङो जे हौवासाफोरजोंबो आइजोफ्रा समान मोनथायखौ मोननांगौ आरो नैबे मोनसे नोजोरखौ लानानै जे हौवासाफोरजोंबो हिन्जावसाफोरनि जिथु माने रोंगौथि बिथांमोननि सोलो बिथांमोननि बोलोआ माने खम नङा बेखौनो दिन्थिनो आरो बिथांमोनखौ स्कप होनो थाखाय आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जादों। बेवहाय गासैमोन 8 हानजाया बाहागो लाफैगोन। अल इन्डिया इनभाइटेसन टीम हिसाबै जों बेवहाय टीमफोरखौ इनभाइट खालामनाय जादों। मिजोराम निउज एफसी मिजोरामनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैदों। बेनिफ्राय माने आसाम राइफल शिलं बिथांमोना शिलंनिफ्राय बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बिहार बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे कार्बि आंलं बेनिफ्राय क'क्राझार पाटगाव एफसी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि ओनसोलनिनो माने जायगायाव खुंनाय हिसाबै भेरगाव एथलेटिक्स माने एफसी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो गान्दाखुंगुर एफसी मोनसे बाथ्राखौ जों मुंख'नांगोन प्रदर्शन हिसाबै जोङो माने जोंनि नाइबार कान्ट्रि भुटान हादरनिफ्रायबो गेलेफुनि आइजो टीम बिथांमोना माने बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। बेखायनो जोङो दिनै माने जिहेतु गाबोनो जोंनि जिथु अपेनिं गेम सेरेमनि बे जागोन आरो बे अपेनिं गेम सेरेमनिखौ जोङो मोनसे कालचारेल डेमनस्ट्रेशननि गेजेरजों माने गाजा गोमजायै खुंफुंनो नागिरदों। गिबि हाबाफारि बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला भेरगाव रिजनल स्पर्ट्स एसोसिएशन आरो लोगोसे रिसेपसन कमिटिनि फिरफिला बेखौ बिरहोगोन। बेनि मुङै जिहेतु जोङो मुंख्लंफोरनि मुङाव नैबे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। जाय बिर जोहोलावजो बिथांमोना आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय बायदि सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय। दा बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय बिथांमोनखौ जोङो सिबिनो मोनसे हाबाफारि लादों। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे बड'फानि मुङावबो जों बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लादों आरो थिग माने बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगोनो जोंनि कालचारेल डेमनस्ट्रेशन बे हाबाफारिया जागोन। दा बेखायनो मोनसे गाजा गोमजायै गाबोननि जितु अपेनिं गेम सेरेमनि बे जागोन हिसाबै भेरगाव ओनसोलजों लोगोसे जोंनि खाथि खाला माने आनसलिक बा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नैबे जोलुर बादायलायनायखौ नायफैगोन आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोनखौ गोसोआव मोनसे थुलुंगाखां होगोन। जुदि रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैबा निश्चय बिथांमोना गोसोआव थुलुंगाखां मोननानै आरोबाव गोजौ फारसे गेलेनो बिथांमोना स्कप मोनगोन। बेखायनो आङो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रायजो राजाखौ लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। जितु अपेनिं गेम सेरेमनि बेखौ जोङो माने बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि EM सार दावबायसर बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों।